थांनाय साननैनि सिगां कचबिहारनि अनंत राय मुंनि सासे सुबुङा ग्रेटार कचबिहार पिपल्स एसोसिएशन बे आफाद मुं लानानै कचबिहार रायजो आरो इउनियन टेरिटरि गोदानै दाफामफिननांगौ आरो बेखौ भारत सरकारा बा नखर बिफाना दानो थाखाय बिथांमोननो खोथा होदों। बेबायदि मोनसे स्टेटमेन्ट मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावदों आरो बे फोसावनायखौ बिथा खालामनानै दाख्लैनिफ्रायनो आरो मैया आरो दिनैसिमबो आसामनि गुबुन गुबुन टिभि चेनेलाव आरो पेपाराव जोङो नुनो मोन्दों आरो बिथांनि जि दाबि बे बिथाङा बुंदों जे कचबिहारनि माखासे जिल्ला आरो लोगोसे आसामनि बा सोनाब आसाम आरो आथिखालनि माने बिटिसि आरो बिटिआर आथिखालनि बिटिआर बे द'थि फारिलाइनि 6 सिडिउलनि बे क'क्राझार आरो चिरां जोंनि बे जिल्लाफोरखौ दाजाबफानानै आसामनि मोननैसो जिल्लाफोरखौ लाफानानै गोदान इउनियन टेरिटरि नङाबा गोदान रायजो दानायनि बाथ्रा बिथाङा माने बाथ्राखौ फोसावदों आरो बेखौ लानानै आसाम आरो बेंगलाव माखासे थासारि सोमजिनाय माखासे एक्सन रिएक्सनखौ जों नुनो मोन्दों आरो बे अनंत रायनि जि स्टेटमेन्ट आरो बेयाव क'क्राझार आरो चिरां बिटिआरनि 6 सिडिउल काउन्सिलनि मोननै जिल्लाखौ दाजाबनानै कचबिहार दानायनि जि माने बाथ्रा बेखौ दिनैनि प्रेस माने मिटनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्ट्रंलि जों बेखौ अपोज खालामो आरो बेखौ जोङो सोंखारिदों। बे जि बाथ्रा बे माने मोनसे इमप्रेक्टिकेल आरो जुक्ति गैयै इलजिकेल आरो बेखौ लानानै दिनैनि मिडियानि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों खावलायो जे बे बाथ्रानि सायाव भारत सरकार आसाम सरकारा जोंनो क्लियार खालामनानै होनांगौ आरो CGPAनि जाय गावखौनो मुरब्बी होननानै बुंदों सेल्फ स्टाइल अनंत राय बिथाङा जाहाथे उनाव बड'लेण्डनि बे चिरां आरो क'क्राझार बा जिखि जिल्लायानो जाया मानो कुनु कारनाव जाहाथे मुं लाफिना आरो बेखौ जोङो मालाबाबो माने सहसै लायाखै आरो बाथ्राया जाहैबाय जे 1 सेन्टिमिटार हा जोंनि जायगानिफ्राय जोङो गुबुननो हगारनायाव गैया आरो कुनु कारनाव 35 बोसोर 35 बोसोर आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिनायनि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों रायजो राजानि आन्दलननि गेजेरजों मुंख्लं जोंनि गेजेराव 5000 जालांबाय। एबसुनि आन्दलन BLTनि आन्दलन NDFBनि आन्दलन हाथियार लानानै सोमावसारनाय जालांबाय आरो दिनै मोनसे गोजोन गोरोबथा जानायनि उनाव जोंनि ओनसोला दिनै सान्ति परिबेश फैबाय आरो जोङो सुक्ति बायदियै बिटिआर गोरोबथायाव जिखिनि दफा मोनदों बे दफाखौ मावफुंनायनि थाखाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बे मोन्थायखौ लानानै थांना थानायनि जों सिमां नुदों आरो जौगानायनि सिमां नुदों। गोजोन आरो जोंनि अधिकारनि बाथ्रा आरो जौगानायनि बाथ्रा बेयाव माने नांजाबफानानै दङ। दा बेबायदि समाव अनंत राय बिथाङा जि बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि गेजेराव मोनसे दावराव दावसि जोंनि गेजेराव मोनसे असान्थि जोंनि गेजेराव मोनसे संघात कनफ्लिक्ट लाबोनो नागिरदों बिनि गुबै दायनिगिरिया अनंत राय बिथाङानो। बिथाङा कचबिहारखौ लानानै मा सिन्था खालामदों भारत सरकारजों मा बुजाबुजि जादों भारत सरकारजोंनियाव मा दाबिदों आरो सरकारा प्रेक्टिकेलि बिथांनो मा बाथ्रा बुंदों जोङो दाबो सरकारनि बा हम डिपार्टमेन्टनि भारत सरकारनि स्टेटमेन्ट जों नुवाखै। बे बिथांनि दाबिखौसो बिथाङा बुंदों किन्तु बे दाबियावनो बिथाङा चिरां आरो क'क्राझार 6 सिडिउल जि जोंनि माने फान्डामेन्टेल जोंनि कनस्टिटिउसनेलनि जि राइट्स जों जेराव माने बेखौ एन्जय खालामनानै दङ आरो पलिटिकेलि जोङो गावखौनो माने ट्राइबेल हिसाबै सास्टेन खालामनायनि जि मोनसे जोङो दिनै माने मोन्थायखौ जों मोनबाय थादों आरो बेयाव गुबुन गुबुन हारि माहारियाबो दिनै जोंजोंनो ज'है खौसे थांनानै दङ। बे जायगाखौ दिनै बिथाङा दाबि खालामनाया बे भेरि माच आनफर्चुनेट आरो बियो कुनु कारनाव जोंनि थाखाय गनायथाव नङा आरो बिनि थाखाय जिकुनु पर्यायसिम जोङो माने हाबा मावनो थाखाय जोङो रेडि। दा बेखायनो बर' माहारिया गोलाव सम आन्दलन खालामबाय 35 बोसोरनि आन्दलननि गेजेरावनो जों नुबाय 2000 सनाव छत्तीसगढ़ झारखंड उत्तराखंड दादों आरो 2013 सनाव तेलेंगाना रायजो दादों। दा कचबिहारनि मोनसे कुचकावाजखौ गोलाव समनिफ्राय जों खोनाबाय थादों दाबि खालामदों आन्दलन खालामदों सरकारा मा डिसिसन लागोन मा पलिसि दङ जों मिथिया किन्तु
जोङो बे बाथ्राखौ जों गोरलैयै लायाखै सहसै लायाखै आरो बेखायनो जोङो स्पष्टयै बुंदों जे कचबिहाराव जोंनि जिल्लाखौ जुदि दाजाबना हरनायनि जुदि सरकारनियाव बेबायदि एजेन्डा दंमारोब्ला जों बेखौ मालाबाबो जोङो गनायनाय नङा आरो जोङो बे बिथिङाव जोङो स्पष्टयै भारत सरकारखौ जोङो बुंनो नागिरो आरो आसाम सरकारखौबो बुंगोन जे कचबिहाराव दाजाबनायनिख्रुइ जों जे गोलाव समनिफ्राय आलादा रायजो दाबिबोबाय थादों जोंनो आलादायै रायजो दानानै होनायासो बेटार होननानै जों बुंनो सानो आरो बेयाव सोरजोंबा जोंखौ दाजाबनानै हरनाय बा बिथांमोना दाबि खालामनाय बादि बिथांमोना गनायनानै लागोन बे बाथ्राया जोंनि थाखाय गनायथाव नङा दा बेखायनो अनन्त रायनि जि बाथ्रा बे बाथ्राया सैथोनि आधाराव नङा होननानै जों बुंनो सानो आरो बिथाङा दाबो माने खुनु बेबायदि प्रुफ बेबायदि मोनसे भेलिड माने मोनसे तथ्य होनो हायाखै भारत सरकारा जे बिथांमोननो कमिटमेन्ट होदों आरो 2026नि सिगां बिथांमोना माने इउनियन टेरिटरि जागोन बेबायदि भेलिड खुनु माने तथ्य जोंनो होनो हायाखै आरो बिथांमोना माने दाबिनि उनाव समस्याया समाधान जानांगौ बिथांमोननि अधिकारा मोनफुंनांगौ जों बेयाव बुंनो गोनां गैया किन्तु अधिकार होनो थांनायाव दाबिखौ सलुसन खालामनो थांनायाव खुनु कारनाव सिक्स सिडुल जि जोंनि कनस्टिटिउसनेल जि पलिटिकेल माने मोनसे सेटआप दङ जि मोनसे जोंनि जि माने एरिया जों मोनबाय बे एरियाखौ खुनु कारनाव माने जों कमप्रमाइज खालामनाय नङा आरो जिकुनु बिनिमयाव बेखौ होबथानाय जागोन जिकुनु बिनिमयाव बिनि थाखाय प्रतिबाद जागोन जिकुनु बिनिमयाव भारत सरकार आसाम सरकारा बिनि थाखाय भुगिनांगोन दा बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि मिडियानि गेजेरजों जों स्पष्टयै बुंदों जे भारत सरकार आसाम सरकार ज' लोगो नांनानै बिटिआर सुक्तिनि जि दफा आद्रा थानाय जि दफा बेखौ 100% मावफुंनायनि थाखाय खामानि मावनांगौ आरो बेबायदि अबास्तब आरो बेबायदि जुक्ति गैयै खोथाफोरखौ सोरबाया बुंलाबायनानै जोंनि गेजेराव असान्ति लाबोनाय जोंनि गेजेराव संघात लाबोनाय खोथाफोरखौ जों मालाबाबो गोसो होनाङा आरो बिथाङा जि बाथ्राफोरखौ बुंदों बिथाङा माने दिनैनिफ्राय आरोबाव नैथि खेबनि थाखाय बड'लेण्डनि आथिखालनि सिक्स सिडुल बिटिआर काउन्सिलनि क'क्राझार आरो चिरां जिल्लानि माने कुनु सोदोबा कुनु ओनसोला कुनु एरिया जाहाथे मेनसन जाया बिनि थाखायबो अनन्त राय बिथांखौ जोङो माने बिनिफ्राय वार्निं हरबाय आरो बे बाथ्राखौ जोङो आसामनि गुबुन गुबुन माने असमिया जिखिनि चेनेल दङ बेयावबो जोङो स्पष्टयै बुंदों जोङो हिन्दी मिडियायाव बुंनांगौबा बेयावबो बुंगोन आरो दिनै बर' मिडियानि गेजेरजोंबो जों बुंबाय दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सान्तिनि आधाराव जोंनि अधिकारफोरखौ मोनफुंनायनि थाखाय सिमा बारायनांगौनि थाखाय गासैबो जिखिनि दफायाव लिरनाय बेखौ आखरे आखरे मावफुंनायनि थाखाय हाबा मावबाय थादों आरो जोङो बिनि गेजेरजों जौगानांगोन आरो टुडे अर टुमरो जोङो जौगानायनि गेजेरजों गासै जोंनि अधिकारफोरखौ मोनफुंनायनि थाखाय हाबा मावलांनांगोन दा बेखाय बे बाथ्राफोरखौ लानानै जिखिनि दायो मोनसे मिडियायाव माने एक्सन रिएक्सन आरो मिडियायाव जिखिनि ओंखारबाय थादों बिनि सायाव अनन्त रायखौ जोङो वार्निं हरबाय भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जों क्लियारिफिकेसन बिबाय आरो गासै बर' रायजो राजाखौबो आङो खावलायदों जे बेखौ लानानै बारा जोंनि गेजेराव माने बेबायदि होंगो दोंगो बा बेबायदि गिनांगौ जेबो बाथ्रा गैया कुनु कारनाव बर' रायजो राजाया सापर्ट खालामनाय नङा दुलाराय बर' फरायसा आफादा कुनु कारनाव बेखौ गनायनानै लानाय नङा आरो बिनि थाखाय जिकुनु बिनिमयाव जिकुनु लेभेलाव होबथानायनि आरो जोंनि अधिकारखौ माने इनटेक्ट लाखिनायनि थाखाय संग्रामा एट एनि मोमेन्ट जाफिननो हायो आरो बेखौनो जोङो सरकारनिफ्राय जोङो दाबि खालामबाय गोजोन्थों। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन।
बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 6003817191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।